दाथ' खेला जागासिनो दं सोर सोर एबार सिगनाल ओइ सुनसिगोन नामा आयौ फाउल जाबायगोलै बे बाबरे लोगोफोर खुलुमबाय आंनि बेरमा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय थारमाने अखा हादोंलै बिरादनो बल खेला जैनो नागिरदों दा ओंखारबाय अखाबो गेलेबावल' हादों थाबायदोंसो नै लामाया गाज्रिथार एकदमबारे साथा हमबाय नै लोगोफ्राबो ओंखारजोबखाबाय लिंहरबाय दा थांसै गामि दरनै बारनानै थाबायनांगौसो साइकेलबो सालायजाया गारिबो लांजाया देनजार गाज्रि लामाया हाब्रुथार दा ओंखायनो थाबायलांनांगौ जाहैबाय जागासिनो दं बल खेला सिंगाल भार्सेस नायगाव समान समान जानानै दं दा खेलाया हाफ टिफिन जायाखै दाबो मानसि ओरैजाय नै बार्सिल'ना सेक्सफोराबो होयो आखिखौ एसे बोहरनो 13 लाखा हारसिङैनो 13 लाख सिनायहरा जुम खालामदोंमोन फाउल जाबायलै फाउल जाबाय माबाया बेखौ मा कालार होनो ओरैनिखौ मा कालार हो ग्रिन होनांगोनलै बेखौ हरनाथ' मिक्सारसो लाब्रा सेबसिना हरैना ओमफ्राय दा नोंसोर देरहाखो ना माखो जेन'बा आं दैमुखौ जोफादोंमोनलै देरहाबायना टाइब्रेकारावसो देरहादों गरसेयाव देरहाखो गरबा गरथाम थिगैनो दं होनबालाय दा